खुलुमबाय लोगोफोर, वेलकाम बैक टू द चैनल सिकन क्रिएटर्स यूट्यूब चैनलाव नोंथांमोनखौ बरायबाय। आशा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङै दङ। दिनैहाय आं नोंथांमोननि सिगाङाव आं माबायदियै भिडिअ खालामनानै यूट्यूबाव हगारो बेनि सोमोन्दै फंनैसो नोंथांमोननो फोरमायनो आखायाव लादों। बेनिखायनो दिनैनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै आं मिजिंथिबाय। सो भिडिअखौ जागायदिनि, लेट्स गो। आं माबोरै भिडिअ खालामो बा माबायदि भिडिअ खालामनानै यूट्यूबाव होयो। सो गोबाङानो मिथिनो लुबैयो सासे यूट्यूबारा माबायदियै भिडिअ खालामो, माबायदि भिडिअ खालामनानै माजों एडिट खालामो, बेफोरखौ गोबाङानो मिथिनो लुबैयो नायग्राफोरा। सो आं दिनै बेनि सोमोन्दै नोंथांमोननो फोरमायगोन। आथिखालाव बयहाबो एंड्रइड मबाइल थाखायो, नङा होमबा? एंड्रइड मबाइल। सो बे एंड्रइड मबाइलजोंनो नोङो मोनसे यूट्यूब चेनेल खुलिनो हायो आरो यूट्यूब चेनेल खुलिनानै नों गोसोबायदि बा नोंनि कन्टेन्ट बासिना लानानै नों यूट्यूबाव भिडिअ हगारनो हायो। नाथाय बेनि मोननै मोनथामसो नेमखान्थि, जेरै 1000 साबस्क्राइबार आरो 4000 वाच टाइम, बेफोरबायदि नेमखान्थि दङ। बेफोरखौ पार जानो हाब्लासो नों नोंनि यूट्यूब चेनेलखौ मानिटाइजेशननि कारनाव एप्लाइ खालामनो हागोन। सो नोंथांमोना नायलांबाय थाब्लासो बर' राव रायज्लायनानै बुहुमाव बा नेटनि जुगेदि बा ससियेल मिडियानि गेजेरजों जोंनि बर' रावखौ गोजौ थाखोसिम दावखोहोनायाव एसेब्लाबो मदद होगोन बा मदद खालामनो हागोन होननानै आं मिजिंथियो। मानोना नोंथांमोना नायोब्लासो जोंनि भिडिअफोरा भाइरेल जायो, अब्लासो जोंनि बर' रावफोरा गोजौ थाखोसिम दावखोलांबाय थागोन। सो भिडिअ खालामनायाव जेबो इन्स्ट्रुमेन्ट बा जेबो गोनांथि गैया होननानै आं सानो। मानोना भिडिअआ आजिखालि मबाइल केमेराजोंनो जायो। आजिखालि गोबां मबाइल ओंखारबाय, मोजां मोजां केमेरा गोनां। बेफोर मबाइलजोंनो नोंथाङा मोजां मोजां भिडिअ रेकर्डिं खालामनो हायो। सो बेफोर रेकर्डिं खालामनायनि उनावहाय एसे एनै एडिटिं खालामनो गोनां जानानै फैयो। बे एडिटिंखौ नोङो मोननै मोनथामसो एडिटिं एप्स डाउनलड खालामनानै एडिट खालामनानै नेटआव बा यूट्यूबाव नोङो नोंनि चेनेलाव हगारनो हागोन। अब्लानो नोंनि चेनेलाव अट'मेटिकेलि ग्र' जालांनो हमगोन। बा नों भिडिअ होबाय थायोब्लानो, सानफ्रोमबो मोनसे मोनसे भिडिअ होलांबाय थायोब्लानो नोंनि चेनेला ग्र' जालांबाय थागोन। बा नोंनि चेनेलाव मानसिफोरा फैबाय थागोन, बा नोंनि कन्टेन्टखौ नायनानै मोजां मोनगोन, बा लाइक होगोन, भिउस बारिगोन। बेफोरबायदिनो नोंथाङा सानसे मनिटाइजेशननि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन आरो नोंथाङा यूट्यूबनि गेजेरजों रां खामायनो हागोन। आङो यूट्यूबाव मबाइलजोंनो भिडिअ रेकर्डिं खालामनानै भिडिअ हगारो। इजिबो जायो, थाब थाबनो जायो मबाइलजों खालामबा। सो नोंथांमोननो खोन्थाबाय। जायफोरा आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय, बिथांमोना अन्नानै लाइक खालामना हो, जाहाथे नोंथांमोननि मोनफा मोनफा लाइकआनो आंखौ आरोबाव बेफोरबायदि मोजां मोजां भिडिअ लाबोबाय थानो थुलुंगा होयो। दिनैनि थाखाय बेखिनियानो जासिगोन। जय बर' हारिनि जय। बाय बाय।